आं देलायबाय थिनालियाव थांसैलाय दसे बिजावजालिया अमा सिथारदोंनो आंखौ लायनो लिंहरदों आं लायनोसै सेरनैसोल' लाबोगोन आं सेरनै लाबोनोसै फोरानसै ओमफ्राय आसार बानायनोसै नोंथांमोना नायलांदो जोंबो लाबाय थांलाय फैलाय बिदि हाल्ला बोरैबाथाय नंगौ ओंखारबाय आं नै थांनोसै दा बुरजाखा गिलिरथार जालिनि हैसां फिसा खांख्रिखला गैयानो लाबाय थांसै अमा रुबाय जोंहा अमा जोबोद न' बानायग्राफ्रा न'बो बानायगासिनो दं नै हाइजें दं नोंसिना हाइजेंआ बहाय दं ओइ अनसु जेतु बापा हाखु दिंखिया मैगंसो बिराद जायोमोननो बे अमाया ओंखायनो माबायदि जायो जानायनि सेरनै लाबाय आं ओमफ्राय बेखौ ओमफ्राय माबा बानायनोसै आसार खावसे आसार बानायना दोनसै खावसे फोराननानै जानोसै नों दै लादों आयं आं नुवाखै बेखौ गोखा बिबारखौ एवनोसै मा नाम नोंसिना खोन्थाद' हो अनिथा बताओ तेरी नाम बोलो अनिता उर्मिता आरो न' बानायगासिनो सिमेन्ट होसिगोन लगायसिगोन ओरै गायसनबाय नै गायसनखांबासो गिदिर गोलाव नुयोना ओरैनो न'खौ सिमफायजोब्बाय नै ओरैनो खाथ'लाबाय नाबाय दाबो मोनाखैनो आंना अमा बेदर एवनायानो बिदै होबावनांगौसो दै होबाय एवनानै ओमफ्राय बिदै होबावगोन दा बिदै होनानै एवनानै आरो दै होबावगोन हाजिरा मावफानोसै नै जा साइज जाखाबाय जा गोथाव जाबाय खम गोबाव संबाय आं आयु देनजार गोबाव संखाबाय आङो जा साइज जाखाबायहाय खांख्रिखला एवबावबाय नै फांथेबावसै खांख्रिखला एवबावबाय ओमफ्राय मा होनो गोखा बिबार एवबावबाय दालि संबाय अमा एवबाय नोंना दालि गैया दालि जाया बिदिनो जाबाय खांख्रिखला ओमफ्राय खार'खान्दा बिबार ओमफ्राय बेदर एवनायजों जाबाय गोराननो जादो जाया सेतु Dil, kakrol, del banata, kunta banata oh banata baha, banahata baha full oh আর শুক্রজিল কিরকম শুক্রজিলটা বানাওয়াটা ভালো হয়েছে টেস্টি হয়েছে না बारा बुरजा लाजायाहाय आं मेरला रोगाना होबायथ' औ मावनांगौ लोगोफोर बहायनो थाब थाब रोगाना होबा हारसिं बिसोरो रोगाना होग्रा गैयाना ओंखायनो रोगाबाय आं बोखांबाय Ada badan nga sa bukod wanda. Maban siya.
माबा जाबाय औ नयस' जाबाय दा न'निफ्राय 500 लांदोंमोन नालाय आङो आंनि 100 बा मथा मथा फैसायाबो जि मिनिट थैगोन जों सिमायाव नाथाय बेबो नोगोर फैसानि फाग्लि जाखायो रायजोफोरनि मालाय अमा फाननानै फैसा सानदों आंना बिजावजालाय कारेन्ट लालायनानै बाल्ब लालायनानै खय हाजार हाखोथाय माथो बे लेखा फरायनाय बायदि सानथारो जि जानानै जिरायनानै खम नङा लेम लालायलायनानै सिङावसो फैसा सानखोमायो बियो अमा फाननाय फैसाखौ नै अमा फानदोंमोनलाय मालाय नोरैसो थांनांगौमोन ओरैसो हाला ओरैसो फैबाय हा आयु लांजोबनो हायाहाय गेसावसोदां नोंहाबो लांदो थाइसे नों जाया ए प्राइमारियावसो थायो खुलिखाया अमाया रुबावबाय जि बुरजा आयु सारायसे तिनालि बाजार मोनबाय जों मोनागौलायबाय आरोखि थांसै दा लाबाय आसार बानायनो थाखाय दोनसै फोराननोसै बेनि उनाव आसार बानायनानै एफा जानोसै बेखौ आङो रुदबनानै लादों रुबाय आरोखि मोजाङैनो मोनजासे ओमफ्राय आङो बेखौ फोरानबाय अराव ओमफ्राय बेखौ आङो आसार बानायगोन नोंथांमोना नायलांबाय था आसारा एफा एफा दोननानै जाजायो आसारबा ओंखाम खहाबनायनि गोथाव जायो नायलांदो नोंथांमोना आं बेबायदिनो मोनफा मोनफा रेसिपि लाबोबाय थागोन लोगोफोरनि गेजेराव अननानै नाय साबस्क्राइब खालाम लाइक खालाम